गोदान भिडिअ आपडेट नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदो, नटिफिकेसनखौ अल खालामदो। हेलो एवरीवन, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ बरायबाय। दा आङो दंफैयो जोंनि सोरां गोजौ गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिराद गिदिर कनफारेन्स खुंथाय खुंनो साखाफारा नौदुवार दख'रा फरायसा आफादा। आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय बिसनाथ हालामनि सिङाव रायजो जागिरि नोंथांमोननिसिम जाहाथे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै गेदेमाफोरनि बिबुंथिखौ जाहाथे खोनासङो गासैबो रायजो राजाया। नै दा गाइस हाउसा नैबेनो पेन्डेला जोंना गिदिरथार बानायनाय जादों। नै खोनानो मोन्दों भलिबल बादायलायनाय, काबादि बादायलायनाय आरो मोसानाय मुसुरनाय बादायलायनायबो दङ, नोंथांमोना नुनो मोनगोन। साखाथियावनो आनसलिक मन्दिरबो दं, नै बाथौ मन्दिर। दिनै हाबाफारिया जाहांगासिनो। उन्दै उन्दै फंबायमोना खामानि मावनाय मुखुबथार नै जोंना। नैबेनो जोंना गिबि हाबलाङा। बेयाव जेबो पेन्टिं खालामनाय जाथ'वाखै, बानायगोनसो। जोंनि नौदुवार दख'रानि फरायसा आफादफोरा बेस्थ'थार खामानियाव। नै अब्ला जों अजय मुसाहारि फंबायनियाव सोंनानै लानोसै सोर फैगोन सोर फैया आरो मा दं, मा बादायलायनाय दं, बेफोरखौ जों मिथिना लानि आबुङै। जोंहा मिथिङा देग्लाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आबसुनि एनुवेल कनफारेन्स, बेखौ जोङो नौदुवार दख'रानि सिङाव थानाय सोरां गोजौ फरायसालि बेनि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। आरो मा खालारनिफ्राय जागोन बेखौ एसे फोरमायना होनो। 2022 मायथाइनि डिसेम्बर दाननि 11, 12 आरो 13 खालार खालि जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि बे कनफारेन्सआव गुबै आलासि महरै सोरबा नुजाथिफैगोन नामा गोजाननिफ्राय? आलासि महरैथ' बिदिनो लकेल एमएलएफोर थानो हागौ, आरो ओरै अरुणाचल जोंहा खाथिनि एमएलए फैगोन होनदों। नामखौ आं दा बारा मोजां मिथिया। सोरबा सोरबा फैगोन, आं बेखौ बारा इसेबां दा फिक्स मिथिथ'आ आरो बेनो। थ' जोंना गेदेमा बिथांमोनखौ बरायनो थाखाय बागुरुम्बा सोलोंनाय हाबाफारिया जागासिनो। आंनि मोनसे रिकुवेस्ट, जाहाथे नोंथांमोना स्किप खालामालासिनो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आं बेखौ आसा खालामबाय।
Thanks for watching guys. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.